जा गोलाव आरो नाफाम बाथोन दसेनो रुइयोना थालिरा नोंना ओंख्रि दंखायो नामा? सोरना ओंख्रि दं टमेट' बाथोनबो सावबाय नै लोगोफोर टमेट' बाथोन जा गोलाव टमेट' सावसै टमेट'खौ आयै जुमाया रायजाखासिगोन आङो मेगन थाखोना माखो आं संनोबो रोङा रायजाखासिगोन आङो नायफैबानो लोगोफोर नै आंना टमेट' बाथोना जाबाय रेडि ओमफ्राय नै थालिर ओंख्रि आरो नाफाम बाथोन बिराद गोथाव नाफाम बाथोना जानोसै ओंखाम जाग्रोसै लोगोफोर माने बाथोनखौ सिफ्लेग्रोसै आङो बाथोनखौ मोजां बानायनानै लाग्रोनोसै रायजानो गिबाय आं जानो जुमाया गोथां जाखो ना माखोथाय जुमाया माने गिबाय आं गद मोनासै टमेट' बायदिसिना सावबायना टमेट' बायदिसिना सावबाथाय अरखिया गोमोरो थिगसे जाफैखासिगोन फैबावगौ मानसिया बाजाराव थांदों आइया दारहा लायनो थांदों न'आव खामानि हाजिरा खामला होदोंना हारसाफोरखौ ओंखायनो बे दरजा बानायनो दारहाखौ ओंखाम संग्रानि लायनो थांदों सामब्राम बानलु गोरान टमेट' थाव गुबै एसे होनसै थाव गुबै जादो एबारना बे टमेट' बाथोनखौ गोथावानो खिबुआव जोबाबो सिखारनाय नंला एसे लानोसै आइनो एसे दोनसै बांसिन जागोन बांसिन जाजोबो नामा गासिखौबो आङो थालिर दाउखा आलु अमा जाथ'नो बादों नारजि ओंख्रिबासो अमा जासिगोन मा मा लाबोखो जा गोथाव नाफामाबो टमेट'आबो ओंख्रियाबो मोनबेसे लाबोखो दादाखौ
माथो लाबोखो जा गोथावलै Ayo kelapa. Mata lap kena. Dan rasa. Boria. Ketahuan. Kere. Talwa. Napa matu nahid meleh Nah bagus sebenarnya nangkap. Darah gula baca nang. Darah gula baca.